बे पाटासिपुर ओनसोलाव मना सेन्टाराव जिहेतु मा होनो एवारनेस प्रग्राम जादों बे एवारनेस प्रग्रामाव जोंनि बे जुथुमनाय गौमाखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोङो थारैनो जों बुंनो हायो माने बिथांमोननि बे जुथुमनायखौ नुनानै जोंनि पिपि हानजा देरहानाया निश्चित जाखाबाय आरो जोङो बेनिखायनो जोबोद बिथांमोनखौ जोङो जोंनि जितु पिपि पार्टिखौ फैनानै जाहाथे बे जायगानि ओनसोलनि मानसिफोरा माने सापर्ट खालामनायनि थाखाय जों बिथांमोनखौ जोबोद साबायखर बावदों। बिथांमोना आइजोफोरखौ जानानै सरकाराव फैयोब्ला आइजोफोरनि थाखाय नोंथांमोना मा थांखि बिथांखिफोर लादों? जोंहाथ' अलरेडि जोंहा माने सरकार फैयोब्ला आइजोफोरनि थाखाय मा खामानि मावगोन बेनि खामानि मावनायनि जितु थांखि बिथांखिफोर दङ बेखौ इतिमধ্যे जोंहा प्रस्ताब खालामनानै लाखानाय जाबाय। जों आइजोफोर जौगानायनि थाखाय जोंहा बोसोराव माने 40 कोटि बेबायदिनो आरो समस्ति मोनसेयाव 1 कोटिहाय माने जौगानायनि खामानि मावगोन आरो जायखिजाया माने माबा मोनसे थांना थानायनि राहा लामानि थाखाय जों सहाय खालामगोन होननानै थांखि लानाय जाखाबाय। थांनाय 17 बोसोराव बिजेपि सरकार थानाय समावहाय आइजोफोरनि थाखाय जेबो सुबिदा खालामनानै होआखैमोन होननानै इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रा बुङो। दा बिनि सायाव मेडामा मा कमेन्ट होनो सानो? मानो होआखै आंनो सासे प्रेक्टिकेल वुमेनफोरनो जुदि जेबोखौनो होआखैब्ला लाइमोनफोरनो जेबोखौनो होआखैब्ला दिनै जों नुनो मोनदों माने बिटिसि ओनसोलाव रावनिबो न'खराव गारि गुरा गैयामोन, न' मोजां गैयामोन। दिनै जों उदालगुरियाव नायहैथां, चिराङाव नायहैथां, क'क्राझाराव नायहैथां गोबां मानसिफोरा डेभेलपमेन्टनि खामानि मावनानै माने मोजां न' जाबाय। बयनिबो आखायाव बयनिबो न'खराव गारि गुरा दोङो आरो न'खर साकरिबो गोबां मानसिफोरा मोनबाय। जोङो मानो मोनाखै होननानै बेखौ जों माब्लाबाबो बुंनो हाया। थांनाय 17 बोसोरावहाय बिजेपि सरकार थानाय समाव जे बिटिसिआव गोबां दाङाबाजि हारियारि जेंना गोबां असान्थि जादों होननानै बुङो। दा बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहाय दा सान्थि फैबाय होननानै बिथांमोना बुंगासिनो दङ। दा बिनि सायाव नोंथाङा मा कमेन्ट होनो सानो? दाङाबाजिनि खोथायाथ' नोंथांमोना निउस मिडियाफोराव नुगासिनो बिथांमोना जोंनि सरकारनि दिनाव बिसोरनो आन्दलन खालामबाय थायोमोन माने डिभाइड आसाम 50-50 बिनि थाखाय बिथांमोना लामा दब्रा जथेदोंमोन बिनि थाखायसो असान्थि जादोंमोन दा नङासै होनबा बिनि थाखायसो असान्थि जादोंमोन। मानो बिथांमोना दायो गावसोरनि बिटिआर सरकार फैनायनि उनाव जेब्लाबो माने सान्थिल' इसु खालामबाय थायो। मानो होनब्ला बिथांमोननि जिथु बिटिआरनि एग्रिमेन्ट बेफोरो माब्लाबा इमप्लिमेन्ट जानायखौ जों नुनो मोनाखै। फिसा बिला खामानि मावदों नाथाय जिबायदि गिदिर बिथांमोना सक्ति खालामदोंमोन एग्रिमेन्टआवहाय बे एग्रिमेन्टफोरखौ माब्लाबाबो बिसोरो मावफुंनो हायाखै। इउपिपिएल आइजोफोरनि जितु बिनाय गयारि बुंदों न'खर जब साख्रि होगोन मा होगोन बै समाव बन फाननानै जानांगौ मा खालामना जानांगौ जोबोद माने बिथांनि खोथाखौ बुङोब्ला लाजिनायसो मोनो। जों बिथांनि खोथाखौ जेब्ला उदालगुरियाव फैनानै बिथांमोना गोबां गिदिर लेक्सार होदोंमोन। बिथांमोननि लेक्सारखौ खोनायोब्ला माने जोंनि बिखाया गुरलुब जालायदोंमोन आरो जोंनि गोजांस्राव मोनलायदोंमोन माने हसायनि बिथांमोना परिबर्तन खालामसिगोन होननानै आरो बुंदोंमोन जे बिथाङा आं बुंनाय खोथाफोरा जुदि जाफुङाब्ला आंखौ सोरबा रायोब्ला आङो जथे मथे माने जेरावखि जाया माने आङो सौथुना गोलैथों होननानै बिथाङा बुंदोंमोन। माने बिथाङा बहुत लाजिथावना बाथ्रा। दिनै बे खोथायानो माने ससियेल मिडियाफोराव ओंखारबाय थायो नङासै होनब्ला? आसाबादियाथ' जोङो नुनो मोनबाय आरो आं बुंनाय खोथा नङा बयबो नुखादों जोंहा ससियेल मिडियाफोराव जेरावखि जाया मानो जिहेतु जोंहा ब्लेसिं रिलिज जागासिनो जोंहा बे ब्लेसिं रिलियाव गोबां जुथुमाखौ जों नुनो मोनबाय आरो बयबो दिनै बिथांमोननि इउपिपिएल पार्टिनिफ्राय लैहोर गिदिंनानै फैफिननायखौ जों नुनो मोनबाय। बिनिखायनो जोङो दिनै 100% जोंनि सरकारा जाफुंगोन आरो जाथारगोन होननानै आङो दिनै माने बुंनो हायो आरो।